Hello everyone, गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिबो बरनाय थाबाय आरोना स' दिनैहाय बाजार दिनबाय आरोना थ' आंहा माने डिउटियानो माने दखानाव थांनाय अइभिंआव थांनाय बेफोरबायदि आरोना थ' बेखायनो नोंथांमोननोबो आङो बे डेलि ब्लगखौ आङो शेयार खालामनो होननानैहाय भिडिअखौ खालामनाय जाबाय नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेल प्लिज आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' आं दायो न'निफ्राय दखानाव थांनोसै ओमफ्राय दखानाव दिनैहाय बाजाराव मानसि जायो जाया नोंथांमोना जोङो दखानाव थानायजों लोगोसे जों माने जमा दखानिफ्रा मा खालामो माने जेसे हायो आं शेयार खालामलांगोन आरोना नोंथांमोननो जि हायो जों माबायदि टाइम स्पेन्ड खालामो दखानाव थानानैहाय कास्टमार गैयाब्ला थ' बेखायनो नोंथांमोना आङो बिदिनो शेयार खालामलांबाय थागोन आरोना बेलेग दिनफ्राव आं नोंथांमोननो शेयार खालामदों माने थाइजौ खान्थाल बेफोरबायदि जानानै थ' दिनैबो खान्थाल जानो होनना बुंदों जाया मिथिला आरोना थ' थांसै दायो बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना थ' दायो दखानावहाय थांनोसै आरोना ओमफ्राय ओंखारखाबाय दायो थांसै आरोना दखानावहाय थ' नोंथांमोननोबो आं शेयार खालामलांबाय थानोसै आरोना ओरैबायदि गरम जाखादों आरोना फुंनिफ्रायनो माबायदि जागोन मिथिला आरोना दिनैनि बोथोरा ओरैबायदि गरमखा थांसै बेबायदि जाखाबाय चलो आयो ओंखाम जाखांनानै ओरैबायदि गय जानो लुबैबाय आरोना थ' अइभिंआव दसे हाबैनोसै आरो ओमफ्राय अइभिंआव दसे हाबनानै थांसै जोंनियावहाय नै भैरबकुन्द'आवहाय तिनिआलियाव बेबायदि माने गथ' फिसाया मोसायोबो आरोना ओमफ्राय दा ओरैबायदि जिन्दुङावनो थाबायलाङो माबायदि हायोथाय ओरैबायदि माने गावखौनो प्रेसार माने दलद थानानैहाय बिदिनो माबायो आरोना थाबायलाङो बेयावनो जेबो सुंथानाय मानाय गैया आरोना आसरित गथ' फिसाया ओरैबायदि बिदिनो मानसिफ्रा जि नायदोंमोन आरोना थ' आंबो बिदिनो दसे नायबाय भिडिअ लाबाय नोंथांमोननोबो शेयार खालामनो जिहेथु आङो माने ब्लग खालामदोंलाय रे बेनिखायनो माबा मा होनो नोंथांमोननोबो शेयार खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय गान दामदोंमोन आरोना खिन्थु कपिराइट फायजानो गिनानै आङो भइस अभार होनाय जाबाय आरोना नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै ओरैबायदि खाथ्रा जिन्दुङाबो जा फिसाखा आरोना बेयावनो ओरैबायदि थाबायो ओमफ्राय दहायहाय मानसि आन्था थाबायलांदोंमोन बे गनखौ उदैयाव सोना लायो आरोना जिन्दुं खाजोबो बे उदैयावहाय ओमफ्राय दायो नै साइकेलनि रिं बेयावनो ओरैबायदि खाथ्रा माने थाबायलाङो आरोना बिफा बिमा ओमफ्राय गथ' फिसा सानै बिनानाव सानैबो दंबावोमोन आरोना जा गथ' फिसा बेनो होखायो आरोना नै ओरैबायदि सिमावखायो आसरित ओरैबायदि खाथ्रा सिमावनानै बिदिनो ओमफ्राय थाबायफिनगोन आरोना माने सिगांथिंबो थाबायगोन उनथिंबो आरो खिथु उनथिंबो थाबायलांफिनो आसरित आरोना गथ' फिसाया देरफुहांनाय गथ' फिसा पुलिस पइन्टनि अपोजिट साइडआवथ' अइभिंनि थाखाय जाग्रा लांफैदों आरोना खोलाबाय ओमफ्राय सिंग्रा अइभिंनि थाखाय आरोना अइभिंआव मावग्राफोरनो थाखाय जाग्रा दखानाव मोनफैनाय लोगो लोगो फुरा गय जाबाय आरोना ओरैबायदि खामजानानै गय जानो लुबैखाबायमोन आरोना ओमफ्राय दखानाव मोनफैबाय आरोना आङो बेबायदि गरम मानसि गैखाया दखानाव आरो खालिस्रा मानसियानो गैस्राया बेनो जाहैबाय आंनि दखान पुरा गरमखा आयनाफोरा जि मैला हुगारनाय जास्रायाखै नै हुगारनोनो गोसोखांस्राया आरोना आयनाफोरखौबाथाय दखाना सक आरोना गरमखा मानसि गैया आंहा नैबे बुस्थुआबो जनानै दोङो सुथाबनोनो मोनाखै सुप जानो फैदो आरोना दखानाव लोंलायबाय सा खालि मोनाबायना पार्टियानो जोबला जोंनिया पार्टि जानानै खान्थाल जालाय आनारस जालाय सा लोंलाय थाइजौ जालाय गाजि भाजा मोजां सोरजिनाया बारा जानो हायो सोरजिनानै जासिगोन पुरा खालि जाबाय आरोना नै दखाननिफ्राय हायबाय आरोना दखान बन्द खालामनानै ओमफ्राय दायो दखान बन्द खालामनानै फैबाय रे ओमफ्राय दा ड्रागननि बे फिथाइखौहाय आरो पेकिं खालामसै आरोना अरुणाचलाव लांगोन बाबाया फाननो थाखाय दायो नै बेखौनो जोङो सुनानै पेकिं खालामगोन आरोना लाखाबाय आरोना
또 नै सेरसे सुनानै लाग्रोजोबसै आरो ना नैबे मना मोनसेखौहाय सेरसे सुना लाजोबसै बेखौ आधा केजि सुगोन आरो ना प्लास्टिक खालामजोब्बाय आरो ना सुनानैहाय सुखांजोब्बाय मोनाबाबो मावनाङो उपाय गैया सुखांजोब्बाय आरो ना प्लास्टिकआव सोजोब्बाय सुखांजोबनानैहाय नै बे थाइसेया माने बारा जानानै दंमोन आरो ना दा बेखौनो जोङो जानोसै आरो ना माने सुखांजोब्बाय आरो ना सुखांनानै थाइसे आग्लायनायखौहाय माने बारा जानायखौ जाबाय आरो ना जोंहा हानानैहाय दरगानिफ्राय हायनानै बिदिनो ओंखाम ओंख्रि संनानै जाखांनानै ओमफ्राय बिदिनो ड्रागन फ्रुइटखौहाय आरो दायो सुनानै होबाय आरो ना बाबानो थाखाय दा गाबोन बाबाया फाननो थाखाय लाना हांसिगोन आरो ना थ' बिदि फुरा खामानियानो जोबखाया आरो ना थ' दायो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'नोसै आरो ना दायो मोनानि माबा जाबाय आरो ना खैथा जाखो 10ता पास जाबाय आरो ना दायो मोनानि दासो हान्थिहै उन्दुनोसै आरो ना रेस्ट लानानै थ' बिदिब्ला थेंक इउ स' माच जायफ्रानो भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरो ना बे ससे भिडिअखौ नायनायनि थाखाय थ' बिदिब्ला दिनैखौ बेसेबां दोनथ'नोसै आरो ना बाय बाय